बारा देखायनो सालायलाय जाखांनायनि मोजांजों थोरसिया जोंख्लाबजोबावबाय नै खुरैयावबो दागो गैबावला मा सुरि आंखौथ' आंनि फिसाया थिखांबो रोंखानाय नङा आरो आंबो सनिया खुन बायदि फार बारखोनोबो रोंखानाय नङा आरोना खुलुमबाय सेनाफोर आंनि जिमान ब्लाड चैनलखौ फिन खेबसे बारबोबाय सोरबाबा जेब भगवान होननाय महर लानो सानाफोर दामुगो ओमफ्राय ब्लग्सखौ फुरा जोबजासे नायलांबानो जाबाय फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आरोना सानाफोर आङो ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेल आइकनखौबो दाबायनानै गालांदो आरोना ओमफ्य फुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मारना होबानो जाबाय ओमफ्य लाइक कमेन्ट खालामनानै गालांथारदो सोरबाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला आं मा शेयार खालामनो हायो नोंथांमोनजोंहाय ओमफ्राय सनाफोर दिनै मोनानि आदारा नायदो जारौ मारौ ओंख्रि आरोना दहायथ' जादोंमोन मिरामिस दालि भाजि लाफा ओमफ्राय दिनै थानो हायैनि मोनायावनो लायब्रबलायबाय दाउ बेदर थारुन दंमोन एसे बेजों लागावनोसैलाय थारुनजों ना गोरान जानो होननानै प्लेनिं बानायदोंमोन आरोना बाट गावनो मा गोसोखांब्रबबाय दाउ बेदर एसे लानानै फैनोसै आं होननानै लानानै फैलायबाय लानानै फैबाय नालाय आरो माथो आहालाय अके मोनजानांगौल' आरोना आंना स' बिराद खरा जाजागासिनो दङ गाव फैनायनिफ्रायनो नायदो दिनैबो नोंथांमोनजोंनो आं शेयार खालामखागासिनो नङा होमबा मिरामिस जानोसै दिनै सानबाबो सानाव मिरामिसबा मोनायाव लागावलायनोसैलाय आं नोंथांमोनखौ सिगाङावनो बुंखादोंमोन ना रोगाग्रा फैबा आंहाबो मोनजाबाय थागोन र' होननानै स' रोगानाङा नो टेनसन रोगानानै होनांगौ टाइम मोनाबा गावनो एवबावगोनसो आरोना स' दिनाव फाला बदलसो थाव सेरनाया गावनो बाखि आं एसे नायदों दै होनो आं फैलायबाय आरोना फिसाज्लानि एगजाम जागासिनो दं नालाय आंहा एसे बेस्थ'फ्ला दैया फुरा गोदौखानायसो आरोना नै ओमफ्राय होनोसै ओमफ्राय बे गोथां गोथां नुनाया नोरसिं मालाय मालाबानो नोरसिं देफ्लेनानै हरबाय एकदम माने एकदम साउथ इण्डियान मानसिफ्राबो मालाय नोरसिं जाबाय थायो होननानै आरोना साउथ इण्डियाआव थाहैनानै मालाय साउथ इण्डियान बायदि ओंख्रिफोरखौ गोथाव मोनबोदों जाहैदों आरोना बेनिफ्राय मा होनो नोरसिङाथ' गोथावखायानोसै जोंहाथ' बेफोरखौ बिदि थारुनाव होनानै जाया नङाना जोंहा दा उरैसि माबायावसो होनानै जायो स' दा नै जोंहा थारुन ओंख्रियावबो माबा नोरसिं गारलालायनाय जाहैबाय आरोना मोदोमदोंबो जि गोथावनो हा साउथनि मानसिफ्रा नोरसिं होनानै जायोबा जोंहा दुन्दिया आरोना जाय जायगायाव जेखौ मोनो बेखौ होनानै जाबाय कन्टिनिउ खालामबाबा दे फिसाजोआबो ओरै उन्दुलांबाय आरोना ओमफ्राय ओंख्रिया बेसे आवगायखो बिथाङा एरगासिनो दङ एसे नायनोसै बरिया मोनबाय माथो थुग्लिदों नोङो थारुनखौ आयै गोथाव जाबायब्रै गावहा ओमफ्राय नै लागासिनो साखिनायगासिनो आरो है बेदरखौ साखिनायो नामा ओंख्रि साखिनाय होनबाथाय जोंना जमा जाफबजोबो रायजो राजाफ्रा दे लादो थ' साखिनायनानै माबार नुनायावनो जि गोथाव नुखाबाय आरोना नै नोरसिंबो दङ दुन्दियाबो दङ दुन्दिया होनाङामोन नों मानोथो होखो नोरसिंखौसो होआमोन दा थारुनावबो ओरै नोरसिं होनांगौ जाखो है एसे साखिनानै लानोसै आंबो बेसे गोथाव जाखो आरोना अबाव मोनसां बरिया बानलुआबो जि मोजां ज्रोमखा मानिनांगोन खिन्थु नोरसिंजों दुन्दियाजों बुजिनानै मोनासै आं नोरसिंखौ होनो नाङामोनदांलै बिफा नोरसिंखौ होलायनो नाङामोन दुन्दिया गोथावखामोन दाउ भाजायावसो नोरसिङा गोथाव जायो थारुनजों नोरसिं जाफेराखै फार्स्ट टाइम थाबाय फ्लेभारा बेयावबो गोथाव मोनजादों गाज्रि मोनाखै माबा नोरसिं फ्लेभार थारुन जानो नायनांगौ जाफेरै ओंख्रिखौबो जानाय नायनांगौ हाला मोनबाय जालाय सियारा गंसे खम बायदों गावनो खनसे जिरायनानै बायदों बै आगोलावहाय फैनानै आरोना ओमफ्राय गासिबो जाजोब्बाय नालाय सासे गाहायाव जाबाय आंबो जाफादोंमोन मैया गाहायाव ओमफ्राय दिनै आं गोजौआव जानो गावखौ गोजौआव जानो थिनबाय गावहा जायाखै गावहा मालाय गाहायावसो जानो मोजां मोनो बे एवलाय ओंख्रियाथ' बिराद गोथाव जाबाय नालाय मोनबाय नालाय आरो माथो नेबावनो जानोसै बाबा साउन्ड खम खालाम आंना कपिराइट फैगोनथ' जाथो
रुमानो फुरा मोदोमफ्रुजोब्बाय जोंना दे एसे जानानै देखायहरदो गासिनो एसे जानानै देखायहरदो नोंहाबो बिनि जानायखौथ' नुफेराखैना ओरै थाब दानो जाखांगोन बियो रायज्लाय होनलायबाबो आगोल जाखांनानै नांगौबा आखाइ सुनानै नेबाय थागोन ओरैबायदि जोंहा जानो सोर थारुनाव माबा मा होनो नोरसिं होनानै जाफैदों खिथाहरलाय आंनो जोंहा हले दिनै फार्स्ट टाइम आरोना ओंखामाथ' हपासे लाखाबाय आंहा आयु ओमफ्राय बिदि जाबाय थाबा मा जागोनलै आङो दैया मोनबायना नोङो गोथावथार मैयासो जाथारदोंमोन थारुनजों अमा बेदरजों साननि मोनानि मा दिनैनो जानानै होबावबाय है रोगाग्रा थानायाव जानांगौ मोननायावनो मोननाय रोगाग्रा थांबा एसे खम जाखायोना जोंना मोनाफोराव बिदि बेदर रोगानानै जानाय जाया सानफ्रावल'सो रोगानानै जायो जानानै लागोनसै गबा गबनो मोजाङै बावबायसो आङो दाबायदियाव थारुनखौनो मोनानो माथो गावहा नागिरै थैनाय मोनदों 70 थाखा केजि बायनानैबो जानाय जाया बांद्राय बहुद खम थारुनफोरखौनो बायनानै जानाय जाया एखमबा जादो होआ ओंख्रि लगायना जा उनावफोर जानानै लागोनसै आरोना आं बारा स्टिल जानो रोङा आरो अरला अरलि जाया आंनाबो जानाया गगावसो नालाय ओंखायनो नायनो बागोन जानायखौहाय जानानै लागोन बानलु आसार जायैखौनो जाबाय थोरसिया जोंख्लाबजोबबावबाय नै खुरैयावबो दागो गैबावला मा आसुरित बोरैबा मिलायनायसो आरोना जानायानो मालायफोरना सोरबा फिसाइ जानो हायाबा बिसिया जानो हायो बिसि जानो हायाबा फिसाइ जानो हायो बिदि ओमफ्राय जोंना बिदि गैया एकदम सानैबो फुरा स्लिम खालामगासिनो नै फिसालाना स्लिम नङामोन खिन्थु जोङो स्लिम खालामजोब्बाय फिसालानि गोदोसिनथायनो आरोना जया किमान खायसे भात बेहाबो स्लिम दिनै मा होनो भिडिअफोर बानायबा माबा उनथिं बुदुं बिदि गसंनानै थायोब्ला बेयो माजे नोंहा बिदि जोंख्लाबना दे जाखा नोङो बे मा होनो उदैया थिल जालायबाय दे न'आव फैनायावनो बिसिनि आमोलावनो जाखा थांबालाय बहा बिदि मोनजानो आयै बेसा दाख्लैथ' जा अननो ओंखारदों आङो जों मोनजाहैयाखै होनबा दालाय दाखालै माइरंआबो बिदि मोनजाबाय थायाना माइरंखौ ना बिदि मोनजाबाय थायो आयै उनथाव बाथाव खस्थ' खालामनानै खामायबाय बिसि फिसायासो जाजोबसै आरोना ओमफ्राय गावस्रा माइरं जि गिदिर इसोर जाय सोरबाफोर जि बिदा फंबायफोर नायफ्लांदोंबा मिन्थिखासिगोन आरोना आं मा बुंनो सानदों फाग्ला बायदि होनबाय जागोन माखौ एथ' फुरथि मोनदों इहि होनलायनाय फाग्ला है जारलासो जि जायो स्लिमनो ओमफ्राय दिनै एकदम थारुनाबो दरसे नङामोन आरोना दरसेनि खममोन मैया जाखोन्दा ओमफ्राय बेदराबो 100 थाखानिमोन एकदम साब्रैजों ग्रोब आरोना नांबागौ होननायबो गैला माबा बांद्रायबाय होननायबो गैला आरोना एकदम ग्रोब जाजोब्बाय सोनाफोर मोजां मोनो थोरसिफ्रा जोंख्लाबलायनाय आरोना सुनो एसे बोलो नांनाय नङा जोंना थोरसिखौ साफा खालामना लागोनसै र' बारा देखायनोसो नालाय जाखांनायनि थैगोनलै दिनै जाथो धोद जाखांबाय नालाय होब्बाय मालाय ओमफ्राय गथ'आ बुजिया सोमजिया ओरैबादि मिनिफायोना माने एसे माबा आरो मानसिया खमजुरि दिमागि हालोदजोंबो एसे खमजुरि खोमा अन्थाव बाथावनो बुजिया सोमजिया मिनिफालाबायो एखमबा ओरैबादि मिनिनानै थैयो बिनि मिनिनायखौनो जोंहा मिनियो आरोना ओमफ्राय नुवाखै सादा बेनि बाबरे बाब जाखांबाय नालाय मालाय स्राय खनसे आरो मालाय जाखांनायनि एकदम दाबायदियाव लोमजाबाबो साजाबाबो आंखौहाय माबानो हानाय नंला आरोना रावबो क्रेंजोंसो बोखांनांसिगोन अजना बारायलांगासिनो आयौ मोदोमफ्रा हारसिंथ' थिखांनो हानाय नङा
मालाय सनिया कुइन मोनासो बोरै फोर बारखोनो रोङोथाय थिखांनाय समाव मोदोमाथ' बिसोरखौबो माथो गिदिर नुयोलाय जोंफोरनिफ्रायसो देरसिन नुयो मोदोमफोरखौ माथो उदैफोरखौ लर-लरनो खिन्थु बोरै मालाय फोर बारखोनो रोङोना बिसोरनि फिसायफ्रासो बिराद बोलोगोरा बयफ्रेन्डफ्रासो आंनाबो थिखांनो हागोन अब्लाबो आं फोर बारखोनो रोंनाय नङा टाइमिंआ मिलायनाय नङा बिनि ओरै थिखांनाय बोलो होनायजों आंनि फोर बारनायजों जोंना मिलायनाय नङा आरोना स' गोलैनोसो हागौ आं दाबायदियाव सिं-थिंसो बायलांनो हागौ लोमजाबायबाबो दाबायदियाव थिखांनो हानाय नङा आंखौ आरोना खुनुरुखुम बुद्रुनासो लांनांगोन आथिङाव हमनानै स' जानायफोरखौ एसे मेनटेन खालामथारनांसिगोन आरोना आङो गरम बोथोर फैबाथाय मेनटेन खालामथारनोसै आंबो एबारहाय बैसागोफोरनिफ्रायसो एसे मेनटेन खालामनोसै गरम बोथोर हाबबाथाय गरम बोथोरावहाय अजनफ्रा खमायनो मोजां जायोना बिराद 60 केजि बारलांबाय आङो जारलासो जासिगोन आरोना आंबो आगोलावसो फिसासा लोमजाबा आरिबा फोर थिखांनो हागौमोन आंखौ बाट दा आंखौ हानाय नङा हासबेन्डआबो हानाय नङा आंनि आयदायावथ' एनो बेसेनाफोर बारा जेबो होनबाय थाला आङो भिडिअखौ दोनथ'नोसै गोलाव जायोना बांद्राय गोलावबा नायनो बायो जाय बेखिनि आंनि भिडिअ शेयार खालामनायखौनो फरायलायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आरोना आङो सनाफोर आं आरो देखायनो लागा गोदान जेबो गैया नालाय आं जास्ट न'नि मावनाय दांनाय मा जादों मा लोंदों थोरसिफ्रा बेसे जोंख्लाबलायनाय जादों जोङो बेफोरखौसो आं देखायदों आरोना सनाफोर गाज्रि मोननो नाङा स' थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआवहाय